खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आं गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायहरबावबाय लोगोफोर। ओमफ्राय 2-3 जाबायमोन भिडिअ बानायैया आरोना। नै जोंहा गेलेगासिनो। ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबा जाबाय दे लोगोफोर। मा खालामनांगौनो बेखौ एथेबनो होगासिनो जोंहा। अबे एथेबनांगौ? गस्लायाव बोरै एथेब जागोन इलाय? नै एथेबनांगौ नों इयाव ओरै एथेबसै इयाव बोरै एथेब जागोन बेलाय? एथेब जाया नामा? नै नै। Go away. ओरै एथेबनांगौनो। जोंहा माबायदि गेलेदों, बिबार खादों नै। नानि अबाव थांखो ना? बिबार गैला गाहायाव नै बेखौ खानो बिबार खानानै गेलेदों जोंहा। दे खादे, नों खादो, आं हमथाना होगोन। इ नङा, नै नै खादे। दे खादे, खादो। जाबाय दे, खानाया जाबायना, बुरजा जाथारबाय। बैयो दंबायसो। इनोथ' बिबार खानाया जि बुरजा जाबाय। ए बाबाय बिबार खादों जोंहा। माखासे दंबायसो। दे। लोगोफोर। औ दङ। ओंखाम ओंख्रि संनाय गेलेदों बेखौनो नायगासिनो आं बेखौनो। इयाव गैला, ओइ नै ओइ नै इयाव बुरजाथारना दोनदों नानिया। नै ओंखाम ओंख्रि गेलेनाया इयाव बुरजा जाथारबाय नै बिबारा। दे ओंख्रि संदो दे। मा ओंख्रि संगोन? दे दालि ओंख्रि संदो मामा, दालि ओंख्रि संसैनो दे सं। नै साहा होफैनायानो गोलैबायसो आंनो। हरदो साया। आयौ दैयानो गोलैजोब्बाय नै लोगोफोर। बेफोरबायदि गेलेनानै दंगासिनो आं लोगोफोर। अबस्थाया ओरैबायदि जाना दं आंहा। आरोबाव दै होफैबावबाय नै, एबार दै होफैबाय आं बाबायानो। आं लोंसै, लोंबाय आं। मा बेलाय? नै लोगोफोर आंनो फिथा होफैदों। सोर सोर बेफोरबायदि फिथा मोनजादों खोन्थाहर आंनो कमेन्टआव। नै जोंहा फिथा फैग्राया, जाग्रोनोसै आं बे फिथाखौ लोगोफोर। नों सेन्देल गानबोआखैमोन हो? ओमफ्राय नै जि औवा सिं दाखालि सानसे एसे आगोलाव आरो बेफोरखौ दानस्रांजोबनो साफा आराम नुलायदोंमोन। ओमफ्राय दा नै खोमसि जाफिनबाय। जों सफैबाय नै। फिसा बिमायालाय अबाव थांदों? मा खालामदों लोगोफोर? जों नानि मोननिफ्राय फैबाय आरोना, थांगासिनो आरो फाग्लिया। ओमफ्राय नै दुगैनो जि लादों। ओमफ्राय मालाय नानिया नै इयाव आं आलौ थाइनै बिनानै लाबोदों आलौ गैयिखाय। ओमफ्राय मा होनो बुटजों आलु भाजा लानानै फैलायबाय मालाय नानिया, दा ओंखामजों जाफानो थाखाय गावनि फागोखौ फाग्लिया।